मासल' जादों। हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो, हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो। बोसोरसे सास्लाबयावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय। जुगाबो ओरैबायदि, फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसथोब्रबलायबाय। बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला, बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो, दासो सेंग्रा जानांगौमोन। गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलांबाय। बै सालबारियावबो दं फुजा, लुबैयावबो दं फुजा, सिमलायावबो दं फुजा, सावदर फुजायावबो दं फुजा। हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3टायाव न'आव मोनहैलायबाय। जेबो बुङा बिमा बिफाया। हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदों, नोंनो खालामदों। क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जैगथायानो गैया। बुनांगौ बिफाखौ। दा बे मोसाग्राफोरनिनो सिगांथाराव मोसानाय सासे खानायाव गलाब बिबार लालायनाय एसे मेजेरदोंमोन आरो आङो, खिन्थु नायबाय बा खाफालाव साइनबर्ड गोनांसो, बिहामजोसो नालाय। आंनाबो फाग्ला फाग्ला बिहामजोखौनो बावनानै बेखौ मोननायबा हामगौमोनलै ओरै सानदोंमोन आरो। दा जियानो जा, मेथाइआथ' बिराद ओंथि गोनां। आइजो जों आइजो, बर' आइजो, हारिनि गोदान जोहोलावजो, हारिनि मान, आइजोनि मान फोसावलांगोन जों जेरावबो हायेन हाजो। थारमाने जोंनि बर' आइजोनि माना थानाय माने जोंनि हारिनि माना थानाय। जों जे बर' हारिया बे आब्रुथि गोनां, मान सनमान गोनां मोनसे हारि, बिनि सिनायथिखौ होनो हायो बांसिनै हौवाफोरनिख्रुइ आइजोफ्रा। दा खिन्थु बिबुंथिगिरि बिथांमोननिफ्राय जि खोनाबाय, दहाय सोरबा सोरबा बोजोंबा खारफालांनाय, सोरबा सोरबा बहाबा गोमाहैनाय ओरैसो खोनादों आरोखि। दा ओंखायनो बेवहाय जोंहा सुद्रायनांगौ दङ। दा सुद्रायनांगौनि थाखाय जोंफ्रा गोबां खोथा बुङो, ओंखायनो रायजाबायबो थायो हिनजावफोरजों। आं होनो नालाय बै जोंनिया हिनजावफ्रा माबा 6 मास गथ' गोनां, गोरलै गोनां, फिसाय गोनांफ्रानो सोरबा हौवाजों खारफालांनाय, सोरबा सिख्ला हिनजावफ्रानो हाबा जाखानाय बोराय हौवाजों बायदि थाखा गोनांखौ गोसथोनाय, बेफोर खोथाखौ बुंबाय थायो नालाय। ओंखायनो हिनजावफ्रा आंखौ बुङो, बै फैलानि हिनजावाबा बेसे मोजां, गावसोरबो नङाबा गोसथोलायना हाबा जानायसो होनना बुङो आरोखि। ओंखायनो बुंनांगोना बुंना आरिबो मोनलायलाङो। आरो बेबायदिनो ड्राग्स जानाय माबा जानायनि खोथा बुंबाय, बेफोरखौबो आंबो बुंबाय थायो। दा बेफोरखौ बुंबाय थानायनि थाखायनो ओंखायनो बैबायदि सेंग्राफ्रा आंखौ लामायाव जमो दानिया। ओमफ्राय लामायाव जमबाबो मोनिनि जमबाबो मोनिनि आंनावबो ओरैजाय गोलावबो ओरै खान्दाबो थाखायो नालाय एसे गिलायलाङो नामा आंखौबो। ओंखायनो ससियेल मिडियायावबो जमो आंखौ दाना सेंग्राफ्रा। आरो सोरबा सोरबा होनो, बै फैलायाथ' मालायनि फिसाखौ रायबाय थायो र', गावनि फिसायाबा बेसे मोजां, ओरैजाय होनो आरोखि। दा थेवबाबो बुङाबाबो जाया, बुंनांगोन। दा बुंनांगौ माने गासिबोथ' मोजां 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 बुंजोबलांबाय। दा मोजांखिनिया बुंनांगौआनो जोब्बायबा आंनियाव माया बाहागो थाहैखो? गाज्रिखिनिया। दा गाज्रि गाज्रिखौ बुंनांसिगोन आङो, नोंथांमोना गाज्रि मोनबाबो। जियानो जा, दाखालि दिल्लीनि महा उत्सबाव आंबो थांफादों बे उमेश दैमारिमोनजों, फंबाय खोरोमदाव औवारिमोनजों। आं जेब्ला दिल्लीयाव मोनहैबाय, दिल्लीयाव मोनहैनानै प्रग्राम जानाय जायगायाव थांबाय। अब्ला सासे गथ' आरो सासे गथ'नि बिफाया आंखौ नुनानै होसोबोदों। खुलुमबाय सार होनना बुंदों। खुलुमबाय। सारा सिनायदोंना आंखौ होनबाय गथ'आ। आंथ' सिनायनो हायाखै, आं बिजनिनि सार आरो बियो आंनि आफा। नंगौ नामा? सारा सानसेखालि बिजनियाव जोंनि स्कुलाव थांदोंमोन। जोंनि स्कुलाव थांनानै सारा गोबां खोथा बुंदोंमोन। आंनि आफायाबो दंमोन ऐदिनखालि, आंबो दंमोन। दाना नोंथांनि बुंनाय खोथायाव थुलुंगा मोननानै मटिभेट जानानै दिनै आङो दिल्लीयाव इन्जिनियार फरायनो थाफैबाय, आफायाबो आंखौ इन्जिनियार फरायनो हरबाय होननानै बुंदों। खोनानानै खोब मोजां मोनदों गोसोखौ। बिफाया बुंबाय, नंगौलै फंबाय, नों बुंनाय खोथाजों आंबो जोबोद थुलुंगाखांनानै दिनै फिसायाबो बेजोंनो थुलुंगा मोननानै दिनै फिसाया दिनै सासे इन्जिनियार जानो थांबाय दं। आंनाव थाखा फैसा गैया, खिन्थु आङो जानायखौनो खमायदों फिसाखौ फोरोंनांगौनि थाखाय। सप्तासेयाव बोथिब्रै ना बेदर जायोमोन, दिनै बोथिब्रैनि जायगायाव बोथिसेल' ना बेदर जायो। हाखौ मालायनो मावनो आदि होयोमोन, खिन्थु फिसाखौ फोरोंनांगौनि थाखाय दिनै आंनो खस्थ' खालामनानै बे हा हुखौ मावबाय दङ। बाथ्राखौ खोनानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा आरोबाव गोजोनबावगोन, जोंनि आलासिफ्रा जिखिनि खोथा बुंलांबाय बेफोरनिफ्राय नोंथांमोना माबा मोनसे थुलुंगा मोननानै गावखौनो जुदि सोलायनाय लाबोनो हायोबा, मानोना जोंनि समाजखौ जौगाहोनांगौनि थाखाय, जोंनि जाथिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, नोंथांमोननि गामिखौ जौगाहोनांगौनि थाखाय, नोंथांमोननि न'खरखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनैनि समाव जोंहा बयहाबो सोलायनांगौनि गोनांथि दं। जों गावबा गावखौनो सोलायनांगौनि गोनांथि दं। माबायदि सोलायनाय? जोंनि साननाय हनायाव सोलायनाय, जोंनि मावनाय दांनायाव सोलायनाय, जोंनि बाथ्रा खोथा बुंनायाव सोलायनाय। बे मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि जों दिनैनिफ्राय जुदि गावखौ सोलायनो हायोब्ला जोंखौ रावबो होबथानो हाया। गेदेमा हारि जानायनिफ्राय, गोग्गो समाज दानायनिफ्राय, मोनसे गोगोम न'खर दानायनिफ्राय। दा आं बेखायनो बुंगोन, बेवहाय थानाय साफ्रोमबो सुबुङा जुदि सोलायनायनि सिन्था खालामोब्ला दिनैनिफ्राय माबायदि सोलायनाय? जाय सोलायनायनि गेजेरजों आंनि न'खराव सोलायनाय फैगोन, जाय सोलायनायनि गेजेरजों आंनि गथ'खौ आं सासे गेदेमा मानसि खालामनो हागोन, जाय सोलायनायनि गेजेरजों जोंनि गामियाव, समाजाव, जाथियाव सोलायनाय फैगोन, बे खोथाखौ जों दिनैनो सिन्था खालामनो हायो। मानोना दिनैबो जोंनि साननाय हनाया बै आबै आबौनि 50, 60, 70 बोसोर सिगां आबै आबौआ जि खोथा सिन्था खालामोन बे सानस्रिया दाबो जोंनाव दङ। जोंनि आबै आबौआ मा सिन्था खालामदोंमोन? दिनै सोरानाव माइ गायनाय सावरि जाहैनांगौ, दिनै सोरानाव माइ हानायनि सावरि जाहैनांगौ, दिनै सोरानाव उखुम होलाबनायनि सावरि जानानै जौ लोंहैनांगौ, बबे दैमायाव ना गुरहैनांगौ, बबे हाग्रायाव मै गावहैनांगौ। जोंनि आबै आबौनि सिन्थाया खालि बेल'मोन, बेनि अनगायै जेबो सिन्था खालामनो हायाखैमोन। गथ' गथायखौ लेखा गोरों खालामनांगौ, डक्टर खालामनांगौ, इन्जिनियार खालामनांगौ, बे खोथाखौ खुनु दिन बर' जाथिया दिनैनिफ्राय 50, 60 बोसोर सिगां सिन्था खालामनो हायाखैमोन। आरो ओंखायनो दिनैनि दिनाव जोंनि बर'फोरनियाव डक्टर इन्जिनियारनि हिसाबखौ जों आसि बिजियावनो सानना फोजोबनो हायो। दिनै IAS IPS नि खोथाखौथ' गोजानाव दोनहर। दा ओंखायनो जोंनि गथ'फ्रा गाबोन जुदि doctor, engineer, SS, IAS, IPS officer जानांगौब्ला बै गोजाम सानस्रि, आबै आबौनि सानस्रिखौ जोङो जालदाब गारनानै गोदान सिन्था खालामनांसिगोन। बेखौनो आं बुंदों, दिनैनिफ्राय जों सोलायनो नांसिगौ। मानोना जों जुदि सोलायनो रोङाबा जोंनि गामियाव, जोंनि न'खराव खुनुदिन सोलायनाय फैनाय नङा। दिनैनिफ्राय जोङो बे गामियाव दा जि अबस्थायाव रायजो जाबाय दङ, बे अबस्थाया दिनैनि नङा, बे अबस्थाया दिनैनिफ्राय 60, 70 बोसोर सिगांनि अबस्था। दा बेवहाय सोलायनाय फैनांगौबा, बेवहाय माबा मोनसे परिबर्तन फैनांगौबा जों गावबा गावखौ सोलायनांगोन। आरो बे सोलायनायखौ जों दिनैनिफ्राय सिन्था खालामनो हायो। माबायदि सोलायनाय? सोलायनाय फैनांगौ होनबा जोङो सोरखौ दांखिनानै दा जोंनि न'खराव सोलायनायखौ लाबोगोन? जों गावबा गावनि गथ'खौ थांखिनानै, खारन बिसोरनो जोंनि न'खरनि, जोंनि गामिनि, जोंनि समाजनि भबिसत। नोंथांमोननि साफ्रोमबो फिसाफ्रा, नोंथांमोननि साफ्रोमबो गथ'आनो नोंथांमोननि न'खरनि भबिसत फिउचारा बिसोरनो। दा गतिके बे गथ'फोरखौ जोङो साफा साफा लेखा गोरों मानसि खालामनो हायोब्लासो नोंथांनि न'खराव सोलायनाय फैगोन। आरो जुदि खालामनो हायाब्ला फैगौ 100 बोसोरसिमबो नोंथांनि न'खराव जेबो सोलायनाय फैनाय नङा। दा गतिके जोंनि साननाया माबायदि जानांगोन? जोङो मैया सिन्था खालामदोंमोन आंनि फिसाया खुनुरुखुम देरनानै खामला हाजिरा मावनानै जानो हाबानो जाबाय, आंनि गथ'आ देरनानै बेंगालराव कम्पानियाव खामानि मावहैनो हाबानो जाबाय। जोंनि सिन्थाया बेमोन। आरो जोंनि सिन्थाया मा बावमोन? जों आबाद मावनानै जाग्रा जाम्बा जाम्बिनि गथ'आलाय बहा डक्टर जानो, बहा इन्जिनियार जानो, जों थेला बोनानै जाग्रानि फिसायालाय बहा मास्टार प्रफेसार जानो, जानाय नङा। बे सिन्थाखौ जोङो जालदाब गारनांगोन आरो दिनैनिफ्राय जों गोदान सिन्था खालामनांगोन जे आंनि गथ'खौ आं मास्टार खालामनोसै, आंनि गथ'खौ आं प्रफेसार खालामनोसै, आंनि गथ'खौ आं डक्टर खालामसै, इन्जिनियार खालामसै। बे खोथाखौ जों दिनैनिफ्राय सिन्था खालामनो हायो। मानोना बेवहाय थानाय साफ्रोमबो बिमानि फिसाया, बेवहाय थानाय साफ्रोमबो बिफानि फिसाया जि जानो गोसो बेखौनो जानो हायो, जि खालामनो गोसो बेखौनो खालामनो हायो, आरो बिसोरखौ जों जि खालामनो बेखौनो जोङो खालामनो हायो। दा खालामनो हायोब्ला दा ओंखायनो जोंनि साननायखौ जों सोलायनांगोन आरो जोंनि बै नेगेटिभ सानस्रिखौ जालदाब दोननानै सेल्फ कनफिडेन्स, आत्मबिसास, गावनि सायाव फोथायनाय। माबायदि फोथायनाय? आंनि गथ'खौ आङो मास्टार खालामनो हायो, आंनि गथ'खौ आङो डक्टर खालामनो हायो, आंनि गथ'आ मेट्रिकआव 98% लाखिनो हायो। बे आत्मबिसास, बे सेल्फ कनफिडेन्सखौ लानानै जोङो दिनैनिफ्रायनो गावनि गथ'खौ जोथोन लानांगौ, अब्ला रावबो होबथानो हानाय नङा। नाथाय बिनि सोलाय जोंनि सानस्रिया नैबे एखे अबस्थायावनो थायोब्ला नोंथांमोननि गथ'आ मास्टार प्रफेसारखौ दोननानै मा जागोन? दिनैनि दिनाव मा जायो? जौ फाग्ला जायो, गान्जा फाग्ला जायो, देन्द्राय जाग्रा जायो, बाइकनि फाग्ला जायो, हिनजावनि फाग्ला जायो, बेनो जागोन। दा ओंखायनो जोंनि गथ'फोरखौ जुदि जों मोजां जोथोन लायोब्ला, जोंनि गथ'फोरखौ जुदि जोङो दिनैनिफ्रायनो मोजां सिन्था खालामनानै नोंनि नेगेटिभ सानस्रिखौ जालदाब दोननानै आंनि गथ'खौ आङो लेखा गोरों खालामनोसै, मास्टार खालामसै, प्रफेसार खालामसै होननानै दिनैनिफ्राय जुदि जोथोन लानो आवगायोब्ला रावबो होबथानो हाया। आङो मैया माबायाव थांदोंमोन, निमुवायाव साहित्य सभा जानायाव, बिनि सिगां चिराङाव थांदोंमोन बेंटलाव। आं ओरैजायनो फैदोंमोन जोंनि माबाजों बर' बाजार ओरैजाय। बर' बाजार मोननायनि सिगां बे एनके बेदबारि हाइ स्कुल आरो बर' बाजार मोननायनि सिगां सासे मानसिया आंखौ गारि लाखिदों, माने बे सिबिं फोनानै दोनदों लामायाव। सानफ्रामबो बे सिबिं थिलियाव फैयो फुङाव। दिनैबो आं मोनबा खनथुमबाय, मैयाबो 6था खनथुमदों, दाखालिबो खनथुमदों। सानफ्रामबो फैयोब्ला आं बेवहाय बे सिरिन्सखौ मोनो। उन्दै उन्दै गथ'फ्रा बेहाय ड्राग्स लाफैबाय थायो। बेथ' बिराद साननो गोनां बाथ्रा। दिनै सोर बिसोरो? नोंनि आंनि फिसा, गेदेर नङा, क्लास 8, 9, 10आव फरायनाय। बे क्लास 8, 9, 10आव फरायनाय नोंनि फिसा आंनि फिसाया दिनै लेखा फरायनांगौखौ दोननानै, लेखा फरायनांगौआव गोसो होनांगौखौ बाद दोननानै दिनै ड्राग्स जानायाव, जौ लोंनायाव, मबाइलाव, बाइकआव बेस्थ' जानानै थायोब्ला जोंनियावलाय बहा सोलायनाय फैनो? जोंनि न'खरालाय बहा डेभेलप जानो? नोंथांमोननि गामियालाय बहा डेभेलप जानो? दा ओंखायनो बे थासारियाव जोंनि गथ'खौ जों जोथोन लानांगौआ सहस बाथ्रा नङा। दा ओंखायनो बिमा बिफाया कनसियास जानांगोन। खिन्थु आं नुदों मा दिनैनि दिनावहाय जोङो मा नुदोङो, गोदो जाम्बा जाम्बि बिमा बिफानिख्रुइ दानि गोरों गोरा बिमा बिफाफ्रा गथ'खौ जोथोन लानांगौनि जेबो गियान गैया। गोदो जोंनि आइ आफाया जाम्बा जाम्बिमोनब्लाबो मोनानायनि सिगां, बिलिफांनि सिगां, लेखा फरायनायनि टाइमनि सिगां जुदि न'आव सफैयामोनब्ला जोंखौ लावथि लानानै होसोयोमोन। दिनैनि दिनाव जोंनि फिसाया हरनि 2:30, 3 बाजिसिम न'आव फैयाब्लाबो अखानायै रावबो बिमा बिफाया बे गथ'खौ जेबो बुङा, जेबो बुङा। जेबो सोङा बहा थांदोंमोन मा खालामहैदोंमोन। गथिखे जेबो बुङाब्ला बे गथ'आ मा अखानायै साननि 12थासिम उन्दुबाय। साननि 12थासिम उन्दुनानै 12थायाव सिरि मोनबाय, बिमाखौ गाबज्रियो, आइलै मा मा होनो फात्ता गैया। आइलै लं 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 बाइकआव थाव सोनो फैसा गैया, बाइकआव थाव सोनो फैसा गैयानो। नै बिफा फिसालानो थाव सोनो फैसा नांगौनो, ओइ खरसेयाव दं लाना थां। 500 हरलायबाय, 500खौ लानानै बाइकआव थाव सोलायबाय। गोसथोनाय ना मा होनो खिबु नावराय खानाय गोलावलै सनाबो गानो। लाबथिंनानै गिदिंलायबाय गिदिंथिंलायबाय। बै सालबारियावबो दं फुजा, लुबैयावबो दं फुजा, सिमलायावबो दं फुजा, सावदर फुजायावबो दं फुजा। हरसे थाल्ला गिदिंनानै आरो अखानायै हरनि 3थायाव न'आव मोनहैलायबाय। जेबो बुङा बिमा बिफाया। बे गथ'आलाय बहा डक्टर जानो, बे गथ'आलाय बहा इन्जिनियार जानो। बिसोरनो उन्दै बैसोआव हाबा जादों 18 बोसोरनि सिगां, 6 मास जालायावनो गारलायलायदों। बाप मासि मोजां जुग फैखोलै। हाबा जाबाय 6 मासल' जादों, हिनजावाबो उसुं गोदाखै सोरजोंबा रायलायो, हौवायाबो दुब्लि बारियाव सोरजोंबा रायलायो। बोसोरसे सास्लाबयावनो सानैबो जालदाब जुलदाब गारबाय। जुगाबो ओरैबायदि, फिसाय गारनाय हिनजावखौनो सेंग्राया गोसथोब्रबलायबाय। बेखायनो आं सानो दासो जोनोम जानांगौमोन साला, बेसे समावसो जोनोम जानांगौमोन जोंबो, दासो सेंग्रा जानांगौमोन। गारलाय लालाय 15 जनसो लागौमोन आं जालायलाङो। ओंखायनो आफाखौ रागा जोङो आं सम सम, बे आफायानो थाब हाबा जाना थाब जन्म जादों आङो। दा जुगा बेबायदि, थ' बेबायदिजों मा न'खर जानो, बेबायदिजों मा समाज जानो, नङा होमबा? दा बेखायनो बुंनाया दिनैनिफ्राय जों सोलायनायनि सिन्थाखौ खालामनो हायो। मिथिबाय? नोङो मैया मा सिन्था खालामदों बेखौ बावजोबदो। बेवहाय थानाय सेंग्राफोरखौबो फरायसाफोरखौबो बुंदों आङो, मैया नोंनि सिन्थाया मामोन गासिखौबो जालदाब जुलदाब दोनजोब, गासिबो बावगारलांजोब। दिनैनिफ्राय गोदान सिन्था खालामनो हायो। मानोना मानसिनो सोलायनो थाखाय 1 मिनिटल' टाइम नांगौ। 1 मिनिटआवनो मानसिया चेन्ज जानो हायो, जुदि नोंनि साननायखौ जुदि नोङो चेन्ज खालामोब्ला। दा बेवहाय थानाय साफ्रोमबो सेंग्राफोर दंना? हा सेंग्राफोर ना बोराय गोजासै? दा बोरायाबो चेन्ज खालामनो हायो। हे आंनि फिसाखौ आङो मोजां खालामनोसै, मिथिबाय? दहाय जोंहा बासिरामा बुंदों, बासिराम आदाया क्लास 8आव फरायनाय गथ'खौ कन्ट्रल खालामनो हाया, क्लास 9आव फरायनाय गथ'खौनो एबसुनो गथायना होयो, हालालाय आं फिसालाखौ सामोल खालामदो नोंनो खालामदो। क्लास 8, 9, 10आव फरायनाय गथ'खौ जुदि बिफा सासेया सारेन्डार खालामोबा बे बिफा जानायनि जैगथायानो गैया, बुनांगौ बिफाखौ। एबार होनबानो जाबाय आनसलिकफ्रा, सोरबा बिफाया बेबायदि बुङैबा फिसालाखौ बुना बिफाखौनो बुनांगौ। नंगौना नङा? क्लास 8आव फरायनांगौ गोरलैयाव गासे थैथों साला, खारन बेयो भाइरास, न'खरनिल' नङा बे समाजनिबो भाइरास। गाथे खानानै दोन, आरो गोदान सासे जन्म होबावबानो जाबाय। ओंखायनो जोंखौ बुङोमोन गोदो आफाया, जोंहा साबा दंलै बिदा फंबाय, मा होनोमोन आंखौ मिथिबाय? भाइ थैनोबा थैलै गथ' साला, नों बायदि अनेकथा फिसा दं आंहा, नों थैगोन आरो साब्रै दंबावो, ओरैजाय होनोमोन। दा जोंनिया फिसालाया सासेल', फिसालाया सासेल'। आइलै मबाइल नांगौ, मा होनदों आबा? मबाइल नांगौ। मानो मबाइल नांगौ? मा लेखा फरायनांगौ। बिफाया रायबाय, माथो मबाइल थांहोगोन मालाय, गाबबायना फिसालाया। फिसाला गाबनायजों बिमाया गाबफायो, फिसा सासेखौनि बायदिनो थैनाबो मालाय बिस्थिरा मानोबा बायना होबाय फिसालानो मबाइल। फिसाला सासेल' नालाय बायना होबाय मबाइला, बिमायाबो गाबबाय। गाबबाय, फिसालायाबो गाबबाय, बिफायाबो एसे निजेनो फिसा निजेनो हिनजाव बायना होबाय। हिउमेन वान्ट्स आर आनलिमिटेड होनना होननाय मोनसे बाथ्रा दं इंराजियाव, मानसिनि लुबैनाया जोबनो थाङा, मिथिबाय? मानसिनि लुबैनाया जोबनो थाङिखायनो ओंखायनो हिनजावफ्रा फिसाय सासे मोनखांनानै बेखौ गारनानै साबसिन मोनगोन होनना बेलेगजों खारलाङो आरोखि। लुबैनायाव खिन्थु कन्ट्रल थानांगौ, ओंखायनो मिथिबायना? जोंबो लुबैयोलै साबा हाबा खालामनो, खालामा आरो खिन्थु, नङा होमबा? दा गथ'आ मबाइल मोनबाय, साइकेलजों समाया मबाइला, बाइक नांगौ, बिदिनो बाइकआवबो थांलायबाय। थ' बेबायदिनो लासै लासै हे खेला गेलेनायावनो हाद्रि बालानि संसार गेलेनायावनो जोंनि गथ'आ नस्थ' जालांदों। आरो बेजों लोगोसेनो जों मोनथिस्लाबा जासे नोंनि न'खरा धंस' जालांदों। मानोना नोंनि गथ'आ लेखा रोङाखिसै, मोजां जायाखिसै, रिजाल्टआ खालि मोनसेल', बेबो नों बायदि खामला हाजिराखौनो मावना जादों आरो बेनोल' समस्या, बेनोल'। जों बेखौ फिल खालामनो हाया। नाथाय नोंनि गथ'आ मोजां जानायमोनब्ला, नोंनि गथ'आ कुवालिटि इडुकेसन मोननायमोनब्ला, मोजाङै नों गथ'खौ जोथोन लानानै फोरोंनायमोनबा, बे फिसाया खामला हाजिरा नङा, डक्टर जानो हानाय पावारा दंमोन, टेलेन्टआ दंमोन, केपासिटिया दंमोन, इन्जिनियार जानो हानाय पावारा दंमोन, केपासिटिया दंमोन। खिन्थु नोंनि जोथोन लानाया जायैनि थाखाय गथ'आ दिनै हाजिरा मावदों, जायखौ जों फिल खालामनो हाया। फिला नों मा खालामदों, उपलब्धिया नों मा खालामदों, अनुभबा नों मा खालामदों? आंबो खामला हाजिरा मावनानै जाग्राखा, जोंनि न'खरा बेनोखा, बेयावनो जोबदों। नाथाय नोङो साननानै नायहर, नोंनि गथ'आ खिन्थु डक्टरबो जानो हायोमोन, इन्जिनियारबो जानो हायोमोन, मास्टारबो जानो हायोमोन, प्रफेसारबो जानो हायोमोन। नोंनि फिसा गोरोन्थियावनो नाथाय गथ'आ बेबायदि जानांदों। दा बुंगौबानो लावगौ, गोबां खोथा बुंला, मालाबा सम मोनबा फैबावसिगोन। मानोना रुपहि आन्सलिक एबसुआ आंनिबो आन्सलिक होननानै आं सानो। स्पेसियेलि मोनथाम आन्सलिकआव आङो सोमोन्दो लाखिनाय बांसिनै। आंनि आन्सलिकआथ' राबां आन्सलिक, सिके आन्सलिक, राबां आन्सलिक, रुपहि आन्सलिक, बे मोनथाम आन्सलिकआव बांसिनै आं सोमोन्दो लाखिना खामानि मावो। जेब्लानो गोनांथि जायो आंखौ लेंहरो, सम मोनोब्ला आंबो फैयो। निस्सय उननि समाव नोंथांमोनजों लोगो मोनलायनानै मोजाङै रायलायबावनो हागोन। दा जोबनायाव फैगौ गोदान बोसोर नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों, thank you.